बारजुमनायनि इसेबां गिदिर साजा होनोसै होमबा बे मादै हापाङा आंखौ सानस्रिनो रोङा होनना मिथिनानैबो दैयाव बारजुमनो होबाय आंखौ मादै हापाङा मादै हापाङा आंखौ सानस्रिनो रोंगौ होननानै सानबाय मा जाबावगोन आं दा खिनो ओंखारदों होननानै बुंफ्लानानैसो आं बेवहाय जिरायबाय दं आइ मादाजा मा जाखो दैयाव बारजुमनो होनाया आं खिगासिनो दङ मादै आइला जामाइला बिखुनजोनि सिगाङावबो मा बुंनांगौ जाखो आं बे फावगालियाबो दाबो मोनफैला नामाब्रा आइ मादाजा बाहाना बानायगासिनो दङ नामाहाय दानो नायहैजागोन आंजों खिदोंना खियाखै जल्दि दैयाव बारजुमफै जुदि आंनि फिसाजोखौ मोजां मोनथारमारोबा आं बुंनायखौ जुदि जेबो मावनो हाया अब्ला आंनि फिसाजोखौ गोसो थोनोबो नाङा खोनादोंना आं मा बुंदों मादै खोनादों नाथाय आं खिगासिनो दङ मादै मा एसे गोबाव खिनाय बेलाय आं सुमफ्राम फिथाइ जादोंमोन मादै बेनिखायनो खि गोरा जादों आरो बेसे गोबाव बांद्राय गोबाव नङा मादै जाथारसिगोन आंबो नायथारगोन ना दिनै नों बेसेबां मा मावनो हायो नायथारगोन आं दैयाव बारजुमनो हायो ना हाया नायथारगोन आं नोंखौ बापावै अमा राजा आंखौ नायलायफैदों नों आंखौ रागा जोङाखै होमबा खाफाल मोजां नों जेलाव दङ जेलाव गैयामोनब्ला आंनि न'नि अमा गन्द्रा सिङावसो नोंनि जायगाया थागौमोन गोजौआव अमा दोनगौमोन गाहायाव नोंखौ दोनगौमन अमाया खिहरगौमोन हासुहरगौमन नों मा खालामबाय थागौमोन बे अमा गन्द्रानि गाहायाव नों गबायब्रा बेथा नों गबाय दा बायदियाव नोङो जेलनिफ्राय ओंखारना थांलाय नोंखौ आं मा खालामगोन ओइ अमा राजा आं नोंखौ गावनो होननानै गावाखैलै नोंनि उतपादावसो बोरैबा नोंखौ गावनाय जादों आंलाय मा उतपाद खालामनाय नोंखौलाय नोंहालाय मानोथो हिनजाव सानै साथाम गोसो थोयो गावनि बिनानावखौबो आं हरासै ओमफ्राय मा जायोमोनलाय बैयो हिनजावनि बिब'खौबो हरासै बिबनांखौबो हरासै फाग्लायाथ' दुखु मोना जानोब्रा अमा राजा आरो खोनासं अमा राजा नों जे थिकादारनिफ्राय फैसा लादोंमोनलै बे भिडिअ क्लिप आंनाव दाबो दं दा आङो बमब्रमानो हरनोसै मा सानदों नों आंनि लोगो गैया बाहेराव आंनिबो लोगो दङ बिसोरनो आं भिडिअखौ राननानै होदों दाथ' आं इलेक्सनाव जेनखाबाय मा खालामनो नोंलाय खालामबानो जाबाय थपेदां मानसियानोथ' मानि इसिबां दुस्थ'ब्रा गावलु गावला हामालै माराजिया माबा मोनसे जानांगौबा मा जागौमोनलै मा जानोखाय सासे दुस्थ' मानसिया थैबाय होननानै सानगौमोन आं आरे नों बिदिसो होनमारदोंना खोनासं इलेक्सनाव जेननायनि थाखाय आं बख्लायना दंखायो मानसिया दा आं पाब्लिक मानसिसो जाफिनबायना बेनिखायनो पाब्लिक मानसिनि पावारखौ देखायगोन ओमफ्राय नैबे अमा राजाया सानसे बड'लेण्डनि CM जागोन CEM थांनानै थाबाथाय नोंखौ मिनिनो मोनबानो जाबायलां जामारगोनथ' नों CEM नायथारगोनब्रा आंबो नायब्रा नाय खबर मोनबाय थागोन दे आं नोंनो टिभि हरगोन ना नोंनि जेल सिङाव नोङो टिभिखौ लानानै नायबाय था आंनि महरखौनो नायबाय था नों नायखागोनब्रा आङो नायखागोन हामबाय गसाइफोर आंसो सानो बिदि दावराव दावसि जानांलालै अमा राजा नोंहा इन्टारभिउ दङ ना थुदे आंखौ गावग्रा नोंनि उथुमाय बख्रगोन आं मिथिबाय बांद्राय खोथा बुंनो फैदों बेवहाय गिदिर हिनजाव सासे फटायना लानो हायो मानसियानोसो हौवानि मुङाव नों धाब्बासोब्रा धाब्बा नों बुहुमाव फैनानैलाय मा खालामखोलै हिनजाव सासेखौनो फटायनो हायाखै दा नै जेलाव थानांबायना थैदो नों बेफोरबायदिनो बिदिनो थादो नों जिउ जोबजासे नों बायदि मानसिया जेलावसो थानो समाय मिथिबाय नों बायदि मानसिया जेलाव थानानै जेलनि दालि ओंख्रिखौनो जाबाय था बास हिनजावबो मोननो रोंला मालायफ्रा हिनजाव गोसो थोनो रोंनायखौ मेगन साग्रा मालाया सानै साथाम फटायनो गोरोंखौ मेगन साग्रा गावनाव टेलेन्टआनो गैया नालाय थौ नों बायदि हौवा मानसिया जाबायलै अमा राजा जायाखै गावा हिनजावफोरजों नायफिनजाया हिनजावफोरजों हाबा लाजाया हिनजावफोरखौ जात होननानै लायो मालायफोरा गोदै हिनजाव बरायनो रोंग्राखौ बियो मेगन साग्रा गावनाव टेलेन्ट गैया नालाय लाजि रोङै शाला अहं था नों जेलावनो जेलनि बाहेराव फैयोब्लाथ' नोंखौ अमा गन्द्रायाव सोगोन आं नायबायल' था मोनथिना लायाखै नोमफा अमा राजाखौ थौदो ओइ अमा राजा मा बुंनांगौ बुंनानै लाखा नोङो आंबो बाहेराव फैगोनब्रा अमा गन्द्रा लानानै आं नोंखौ बरायफैगोन आंनो खबर हरबानो जाबाय बापावै इसिबां दादागिरि खिन्थिना गालांबायना बे आंखौ अबेसे दे आं जेबो बुंथ'ला गाव जानायनि थाखाय एसे खर' गाज्रि जाबाय बेना जेबो नङा दे आंबो बे जेलनिफ्राय थांनो थाखाय रेडि जाखानोसै सानदोंमोन गोसो गोथारै आं गावनि दायनि साजाखौ गनायना लानोसै अमा राजाया आंखौ थुख्रांफैबायना आंबो जेननायाव गैलाब्रा बे जेलनिफ्राय माला थांनो हायो बेखौसो नायनोसै आंबो बिमा बिफाखौ लिंहरनोसै
थगायना सन्थला मानसिनि जिउआ माबायदि मैया दाखालिसो MLA मोन आं ओमफ्राय दा आं मा जाखो बिनिखायनो माहाजोन जानो गिदिर मानसि जानो दा लुबैलै सन्थला जेरावबो गोजोननाय गैया बेफोर गासिबो नंखाय बाथ्रासो माहाजोन मानसिफोरा फैसा थाखा गोनांफोरा खुसियाव थाया गोजोनाव थाया होननाया गासिबो नंखाय बाथ्रा बेफोर गासिबो दुखिया मानसिफोरखौ थगायनानै दोनग्रासो जाहाथे दुखिया मानसिफोरा माहाजोन जाया आरो गिनानै बिदि नङाब्रा मा नङालै अमा राजा नोंसोरबायदि माहाजोन मानसिफोरा जोंफोर दुखियाखौ माहाजोन जाजानो गिनानैनो बेफोरबायदि डायलग बुङोब्रा माहाजोन मानसिनाव सुख गैया होननानै थाखा फैसा थाबाबो गोजोन गैया होननानै बेफोर गासिबो डायलगा दुखिया मानसिफोरखौ सिगिनानै दोनग्रासो मिसा खोथा आच्छा बारु थाइवानि लारु जियानो जादोला फैसा थाखा थामारनांगौ फैसा थाखा थानानै सुखु गैया गोजोन गैयाबाबो जायो फैबायना दा गराया गोजौनिफ्राय गाहायाव गोलैफैबायना जोंफोर दुखियाखौ थगायनानै दोनोब्रा जाहाथे माहाजोन दाजाथों गलामखौ गादबनानै जानो हाथों होननानैनो बेफोरबायदि डायलग मारिफ्लायो फैसा थाखा थाबाबो गोजोन गैया होननानै नैबे सन्थलाया जौ फाग्लाबाबो मिथियोलै ओमफ्राय दा बहा थांगोन जों आंहा मोनसे हाफांजों चेलेन्ज लादों माबाखौ लोगो हमैनोसै नारजि बुदांखौ मानोलै आंहा दखानाव थांनांगौ दा सोमसेया हारसिं जागोन आच्छा दे आं नोंखौ दखानाव बोख्लायना गालांसै बिनि उनाव आङो नारजि बुदांखौ लोगो हमैनोसै मानोलै लोगो हमैगोनब्रा आङो खोथा दं बेजों मा खोथाब्रा आंनोबो खोन्थालाय नांथ'ला दे उनाव मिथिगोन जियानो जादोला नारजि बुदांखौ खेबसे लोगो हमैनोसै आं दे दखानाव आंखौ बोख्लायना गालांबानो जाबाय एक बार देख लीजिए दीवाना बना दीजिए जलने को है तैयार हम परवाना बना दीजिए एक बार देख लीजिए जागोन दे जागोन मा बोरखांलायखो आं इसेबां मोजां साइरि आवरायदों बेखौ नों खोनासङाखै आरो नों मानसिया फाग्लि जामारबायलै मबाइलाव मा नायो मा नुयो बेखौनो आंनि सिगाङाव बुंबाय थागोन नामा आंहा दस्रा खामानि गैबावला नामा आं दा इलेक्सनाव मानसिफोरनि देरहानाय जेननायनि इन्टारभिउ लाहैनांगौ बेवहाय आं न'आव थानानै नों बायदि ओरैनो मोनजायाखै न'आव थानानै नों बायदि रिल बानायना मोनजायाखै आं आयो बाला बिदि होनथारबाय आरो नों माथो बुंबावनांगौ जाखोब्रा जों हौवाफोरासो खामायग्राफोरासो मिथिगौब्रा बाहेराव थांनानै सोरजों मा रायलायहैनांगौ सोरजों मा मोजां गाज्रि होनजानांगौ सोरजों मा बायदि मोगा मोगि जानांगौ मबाइलनि बुहुमावल' ओंखारबाय थाबा जाया मबाइलनि बुहुमाव बिराद मोजां बुस्थु नुगोन नाथाय मोगथां मुलुगाव इसिबां इजि नङा मबाइलनि मुलुग बायदि नङा मबाइलनि मुलुगाव जों गासिबो मानसिखौनो सिनायलायो नाथाय मोगथां मुलुगाव बै मबाइलनि मानसिखौ नुबानो जों रायदावनो हायो नामा हाया एक बिदिनो नोंबो मबाइलनि मुलुगखौ नायनानै बिराद इजि मोनदों खेबसे गावबागाव प्रेक्टिकेल ओंखारना नायलाय माबायदि फैसा खामायनांगौआ फैसा खामायनांगौआ इसिबां इजि नङा मानसिफोरनि खोथा खोनासंनांगौ मानसि गाज्रिजों मोगा मोगि जाफ्लांबाथ' गैला माब्लाबा आरो न'आव फैनानै नोंनि बेफोरबायदि रिल बानायनाय दावराव दावसिखौ आं खोनासंनांगौ नामा मालाय हाबा जानाय हिनजावफोराबा खथ' रिल बानायो बिसोरनि हौवाफोरा मालाय जेबो होनादां नोंल' आंखौ फेक होनो बेबो खावना लाबोनानै नोंखौ खावना लाबोनाया आंनि गोलथिसोब्रा बे गोलथिखौ बुंबाय थानांलालै गोसो जायोबा खारलांफिनदोब्रा आंनि सिगाङाव फेक बुंबाय थानाङा आयौ बाला नों आंखौ खारजानो लुगैथारबाय आरो सोरबा बेलेग हिनजाव गोसो थोबाय नामासै आं नोंनि बायदि गोसो गोरलै नङा आज्जा दोनबाय थानाङा आंखौ सब समावबो रिलनि दावराव आंनि खाथियाव खोन्थाबाय थानाङा आं सोरजोंबा फन रायलायदों बेखौ नुदोंना नुवाखै नों दा आं रिलखौनो बानायनो बासिगोनदां मालाय हिनजावफोराबा जि मोजां रिल बानायनाय हगारो आंना हौवालाय माथाखौ रायोसो बाल बैसोरनि हौवाफोरालाय माबायदिथोहाय बालनि जेबो सान्थि गैयालै बे हिनजावजों मासे लोखिसारा हिनजावलै बे बादालि गुमै मा जाखो माथो मानसिया गाबदोंसो गुमै आं दुखु जादों गुमै आं दुखु जादों गुमै मा जाखो नोंहालाय आयौ बाला बिगुमै बिबनां बिदिसो बिसोर र' बिनिख्रुइ आरो मा खालामनो हाबावो नायनि आं बे मेगन थाइनैजों गुमै आं जि दुखु जादोंहाय मानो दुखु जादों बेखौथ' बुं आं माबा मोनसे हेफाजाब होनो हागोन खोमा गुमै नों आंनो हेफाजाब होनो हायोबाथ' जि मोजां देलाय बुंलाय माबायदि हेफाजाब आं होगोन ना बै खालि बाजारि आंनि हौवाखौ सेख'नो नागिरदों नों
नों गोरोन्थि बुजिबाय मा जानला मानला बुंलाबायदोंलै नों दाउस्रि नों सिरि था बिगुमै लाइन मारिग्रा नों बिगुमै गोसो थोग्रा नों ओइ थालि ओइ दाउस्रि देलाय मा खालामबाय थादोंलै नोङो सिरि था नों मालानिफ्राय गोसो थोलायदों नोंसोरो मालानिफ्राय नोंसोर बेफोरबायदि गोबाख्रबलायदों मालानिफ्राय बेफोरबायदि खुदुमलायदों जों खुदुमलायाखै आब' खुदुमाखै थगायनो फैदों आंखौ दे बुं मालानिफ्राय गोसो थोलायनाय नोंसोरो खम नोंसोरो दिनै गोबाख्रबलायदों मैया दाखालिनिफ्रायथ' नोंसोर खम आरोबाव मा आरोबाव मा जाखांखो नोंसोरो आंथ' फाथ्थाखौनो मोनाखै बिदि नङा माथो आरो नोंलाय नोंबोथ' बिबोनांखौ नुबानो खुदै गयो नङा होमबा थ' मा गोदाव सोराव बाथ्रा बुंबाय थादोंलै लासिंसिं दा फिसाजोआ खोनाफैबा मा जानांगौ जाखो खोनादों बेबो नोंनि गुबै आखलखौ नुथों बाथोमिसफोर मालानिफ्राय गोसो थोलायसोदों नोंसोरलाय मा लाइन मारिहैयो नोंसोरो बहा थांनानै लाइन मारिहैयो नोंसोरो बुंलाय हाग्रा बारियाव बेसर बारियाव औवा बारियाव ना दिंखिया बारियाव थोद नों बायदिसिना बुजिबायलै नों अफिसाव ओंखारलांनोसै बिनि फिननायखौ आं दा हरावसो होफैगोन मोजाङैनो बिबोनां गोसो थोग्रा खिथु गोलाव साला खिथु गिदिर लाजिनाय गैयै दा हरावल' फैदों आरो नों गाथोनि दै लोङै दा आंनि खुवानि दैखौबो नोजोर होदों नों गोरोन्थि बुजिबायहाय आं गुमैखौ गाज्रि नोजोरै मालाबाबो नाया आं थफिरामनि थाखायसो गुमैनाव हेफाजाब बिदोंमोन मा बालनि थफिराम बायदि गुन्दानि हेफाजाब होनो आं थफिरामखौ गोसो थोयोना मालानिफ्राय जेब्लानिफ्राय थफिरामा जेलाव थादों अब्लानिफ्राय बांसिन गोसो थोदों बेनिखायनो आं गुमैनाव हेफाजाब बिदोंमोन आरो आं गुमैखौ मालाबाबो गाज्रि नोजोरै नाया नायनोबो नाङा नङाबा मेगना बख' जागोन आंजों ओरैनोबा बिगुमैफोरा बिबनांफोरा एसे होनबानो गोसोआ बोरैबा जानो नागिरो आरो बुंखादों आं दा बायदियाव गुमै बम्ब्रनि सिगाङाव होननानै मिनिना मिथिबाय आरो बिनि नाम्बारखौबो ब्लक खालामनानै दोन वाट्सएपआवबो जेबो दिन्थिनाङा मिथिबाय फन नाम्बारफोर लाबाबो वाट्सएपआव जेबो देखायलायना मिथिबाय बिगुमै बिबनांफोरखौ बांद्राय फोथायनो नागिरा आयो बाला आब' आं बिदि नङा नङासो जागोन आयो बाला दाउस्रि देलाय आब' आंखौ बिदिसो सानबाय आरो आं गुमै बम्ब्रखौ गाज्रि नोजोरैनो नाया दे दैयाव बारजुमदो नोंलायनो माथो फावगालिखौ गोसो गोथारै मोजां मोनो आरो आं जेखौ थिनो बेखौनो मानिगोन मादै होमबालाय माखौथो नायबाय थाखो बारजुमदो आंबो नायनि नोंनाव बेसेबां साहस दं ओरैनो मानसिफोरा बुङोना मोजां मोनलायनायाव जोबोद पावार दङ होननानै दे आं नोंनि थार मोजां मोननायनि पावारखौ नायनोसै बारजुम ना गिबायबा गिबाय होननो हागोन आं नोंखौ बारजुमनो होनो होआ नों जुदि गिबाय होननानै बुङोब्ला आं नोंखौ बारजुमनो होला दा मिथिखायो दा नों दैयाव बारजुमाबा आंनि फिसाजोखौ मोना होननानै मादै आङो बारजुमगोन जुदि आं नोंनि खोथाखौ मानिनो हायाबा मानिथो फावगालिनि बयफ्रेन्ड नांलाय दे माखौथो नायबाय थाखो बारजुमदो आच्छा दे आं बारजुमनोसै बारजुमथारनोसै प्यार क्या तो डरना क्या थार गोसो थोनायावलाय आनजाद होखानांगौ दिनै बे आनजादखौ आङो उथ्रिगोन मिथिलां बारजुमथारनोसै नङाबा आं मादै हाफांनि नोजोराव दिनै गोलैथारगोन जियानो जादोला मा जायो जाथोंसै बारजुमथारनोसै जारिमिन लेखाफोराव लिरनानै दोनगोन खोमा सानसे समाव थार गोसो थोनायनि चेलेन्जखौ लाखिनो थाखाय दैयाव बारजुमनो थिननायाव बारजुमदोंमोन एमाव राजा मुंनि सासे सेंग्राया होननानै लेखा बिलाइफोराव लिरनाय थागोनदां जियानो जादोला आइ आरो आफा आंखौ निमाहा होदोलै आं दिनै थैनोबो हागौ बारजुमनोसै आं दिनै दे बारजुमदो रा औ मादै आसरित मानसि नों गोसो थोनाय हिनजावनि थाखायनो गावनि बिमा बिफानि खोथाबो सानासै नों आं बारजुमनो खोन्थानायाव नों बारजुमनो नायगोमाथारबाय माबायदि मानसि नोंलाय गावनि बिमा बिफानि सोमोन्दै एसेबो सानासै नों माबायदिया फावगालिया नोंखौ थैनो लिंबा नों थैफागोन नामा नोंनि बिमा बिफानि खोथा साना नों लाजिनाय गैया नोंहा मादै नों थिननायखायसो आं बारजुमनो नागिरदोंमोन एमाव राजा आयै नों एमाव राजाखौ दैयाव मानो बारजुमनो होदों बिनि गुबै आखलखौ नायनो थाखाय ना दैयाव बारजुमनो नागिरदों बियो गावनि बिमा बिफानि खोथा जेबो सानासै गावनि बिमा बिफानि खोथा साननो रोङि मानसिया देनां नोंनि खोथा मा सानगोन सोरबा मालाय हिनजावनि खोथायाव गब्रलाबायनानै नोंखौ गारनानै थाङोब्ला मा जागोन नों फावगालि बेफोरबायदि मानसिखौनो गोसो थोबाय आंनि एमाव राजाया बिदि नङा मा होनदों नों आंनि एमाव राजा सरि आयै आं एमाव राजाखौ जोबोद मोजां मोनो
एमाव राजाखौ जोबोद मोजां मोनो ना नोम्फाखौ मोजां मोना नोम्बैखौ मोजां मोना बानलु बेदाङा नोंनि थाखाय जेबो नंला नामा मोजां मोननायखौल' देरसिन सानग्रा नोंसोरो दामानि गैया मा गैया खोनासं नोंसोर सानैया सानैनिबो थाखाय पारफेक्ट नङा बेनिखायनो दिनैनो दानो ब्रेकआप खालाम नङाबा खोथाया गाज्रिसिननिफ्राय गाज्रिसिनाव लांगोन आं एमाव राजा नों मोजाङैनो दङ ना औ फावालि आं मोजाङैनो दं आम सरि जोंहा नोंखौ बायदिसिना बुङो आरो दिनै दैयावबो बारजुमनो होबाय जेबो नङा मोजां मोनलायनाय गोसो थोलायनायावलाय एसे हेंथा हेंथा थाखायो ओमफ्राय नोंसानि आइया आंखौ बारजुमनो होआसैलै बारजुमहां जानायावनो हमथाबाय बिराद मोजां मोनबायलै आं सानस्रिनो रोङामोनलै एफा गिदिर दैमायाव आं बोरै बारजुमनानै मा आं बुंनो रोंला नुबायना दैमाया बेसे गोथौ आं बोरै बारजुमोमोनब्रा बेयावलाय नोंसानि आइया आंखौ दिनै हमथाबाय जि मोजां मोनबायलै आं नङाबा आंनि मान सन्माना जोब्बायमोन एमाव राजा मान सन्मानबो नांगौ मानसिनो अब्लाबो गावनि जिउआबो गोनां ना नों सानस्रिनो रोङा गारानो मानो बारजुमनो नागिरनांगौ दे जुदि माबा मोनसे जानायबा मा जागौमोन दाथ' मिथिखाबायना मादै आफाया एसेबां गाज्रि गोसोनि मानसि नङा आंखौ बारजुमनो होआखै दा ओमफ्राय आं फिननायखौ मोजां होनो रोङासै आरोना आं बुंनांगौमोन आरो आं बारजुमनो हागौमोन आं बिमा बिफा थानायखाय आं बारजुमनो हायाखै बिसोरखौ सोर नायगोन होननानै बुंनांगौमोन आं रोङासैना आङो रोङासै नोंसानि आइया बेखौसो खोनासंनो नागिरदोंमोन दां जानोबो हानाय आं रोङासैलै एबार ना मादै आफाखौ थिगसे मोजां इमप्रेस खालामनोसै आं जाहाथे जों सानैनि गोसो थोलायनायखौ बियो एकदमबारे एप्रुभ खालामो आरो 100% सिगनेचार होना होयो आरो जागोन दे थौदे थांनोसै थौदे अमा राजा आंनि खामानिनि साइडआवलाय दिनैलाय मा गोसो जानानै फैखोलै गोसोआव गैला नामाब्रा आं नोंनो फंसे बाथ्रा होदोंमोन ना आं नोंनो मोजां मोनसे बुस्थु होगोन होननानै मा बुस्थुब्रा मानो होनोब्ला दिनै नोंनि बार्थडेनो माथो बार्थडे बेनिखायनो आं नोंनो बार्थडे महरै मोनसे गिफ्ट होफैबाय आंनि बार्थडेखौ आं गोसोआव थालाय लाङालै माथो आंखौलाय रावबो हेपि बार्थडेबो बुङाखै बेनोथ' हाबाङाथ' बुंनो हायोमोन ना आफाङा गावनि बार्थडेआव बिदि हेपि बार्थडे बुङाबा मा होनोमोनलाय ओइ जोंखावथारगौमोनलै बियो दालाय नोंनि बार्थडेखौ बावलायबायना बिदिनोब्रा बिदिनो फिसाफोराबो नोंनि बार्थडे बावबाय बिमायाबो नोंनि बार्थडे बावबाय ओमफ्राय हिनजावाबो नोंनि बार्थडे बावबाय नाथाय नैबे अमा राजा सुखाया नोंनि बार्थडे बावाखैना बेनिखायनो आं दिनै बार्थडे महरै नोंनो मोनसे मोजां गिफ्ट लाबोबाय हेपि बार्थडे नारजि बुदां बोसोरसे बोरायनायनि जै मानोथो गिफ्ट नांलायगौब्रा नोंनि देहायानो दासो एसे मोजां जाहांदों ओइ नारजि भाई नैबे अमा राजाखौ बिराद बेमारि लिस्टआव दादोनलै नैबे अमा राजाया बिराद मोजां बाखि थालिरल' नांबाय थागौ आंनो थालिर दंना गैयाब्रा नोंनाव थालिर आंलाय बेवहायलाय बबेनिफ्राय थालिर मोननांगौ जाखोब्रा जेबो नङा उनाव जाहोबानो जाबाय ओमफ्राय बोरो बार्थडे गिफ्टआलाय लिंहरनि आं दा बेनो नोंनि बार्थडेनि गिफ्टआ मा गोदाव सोरावलै मा प्रेंक खालामदों नामाब्रा बहा दोनदोंलै केमेराखौ ना बैयाव दं थोद बे नोंनि बार्थडे गिफ्टसोब्रा मा प्रेंक खालामलाबायनांगौ जाखो ओइ बे अमा राजाया इलेक्सनाव जेनबाबो नोंनि बार्थडेखौ बावाखैलै ओइ दसे थानानै इन्टारभिउ दंबावोसो आंहा दस्रा बायदिब्ला इलेक्सनाव जेनदों होननानै गाबबाय थागौमोन नाथाय गाबलु गाबला टाइम गैया बे मोनसे जिउआव मानो गाबबाय थानोलै इलेक्सनालाय मा गाबोननो जाफिनगोन गाबोननो देरहाफिनगोन बास गावनि सायाव फोथायनाय लाखि ओमफ्राय जुजिबाय था बेनो मानसिनि देरसिन मट' बेनिखायनो आं दुखु जाया मिथिबाय ओमफ्राय आं बे बार्थडे गिफ्टखौ बुजियासैलै आं नोंखौ खेबसे बुंनाया बे खोथाखौनो बुंदोंमोनब्रा आफाङा नोंनि खर'खौ जाबाय थायोना बेनिखायनो नैबेखौ नोंनि थाखाय लाबोबाय आं सोर जाखो बेबा नामखौ नों मा दोनना लायो दोनना लाबानो जाबायब्रा बेनि नामा अनेकथा गुबुन गुबुन मानसिजों गुबुन गुबुन नाम बेना नोंबा अननानै मा नाम दोनो मोजाङै दोनना लाबानो जाबाय नों दुखु जाबा मालाबा रंजानो गोसो जाबा बेखौ लिंहरबानो जाबाय थोद मा गोदाव सोरावब्रा जानला मानलालै आं बायदि लोगो सोर मोनगोनब्रा बार्थडेनि दिनाव इसेबां समायना सिख्ला लाबोनानै होफैदों आं नोंनो लानानै बेरायहैदोब्रा गोसोफोरखौ एसे गोजोनग्लाय होदो बिदि आखलनि थाखायनो थफिरामा नोंखौ गावदों खोमालै मालाबा थफिरामखौबो राइट सानलाय लाङोलां होमबालाय थफिरामखौ मानो खुदुम होयाखै आं जानला मानला खुदुमनो लुगैयाना ओमफ्राय बे गिफ्टआ लानानै थांफिन ओइ मानो बिदि बुङोब्रा नों सानसे पस्तायनांगोनलै मिथिबायना नोंखौथ' आं हाबा खालाम होननानै बुङाखैना ओरैनो बेजों थाफाथ'नोसो होदों नाङालै ना नमस्कार नुबायना माथाबो जोबोद गोदै आं गोदै बुस्थु जानानै डायबेटिस जानो गोसो गैयालै अमा राजा ओमफ्राय गिफ्टनि थाखाय थेंक इउ स' माच नाथाय आंनो बे गिफ्टखौ नांथ'ला आच्छा थाइबानि लारु माला गोसो जायो आंनो बुंफिनबानो जाबाय खोनाबाय दा आं थांनोसै थौदो मा एसे गोदाव सोरावलै बे अमा राजाया मा सानो मा थायोलै बेनि खर'आव बेनिखायनोथ' बे थफिरामा बेखौ रागा जोङो गावनि आखलनि थाखायनो बे थफिरामा बेखौ रागा जोंबाय थायो सोलायनो रोंमारलालै बे मानसिया नाजुदां ओइ माथो नोंबो सफैलायबाय आं सफैनो मोनामोन आरो दिनैबा आंनि खामानिनि जायगायाव मानो फैदों बेखौसो सानदोंलां ओमफ्राय आं फैनानै दिनै मा नुफैखो अमा राजाया सोरबा हिनजाव लाबोफानाय सोरमोन बे हिनजावा ओमफ्राय आं अमा राजाखौ मोजाङै माथोबो हरस्लाबनो हायासै सोंनोबो हास्लाबासै आं मोनथियालै हिनजावसाखौ जायखिजाया दिनै बार्थडेनि उइस खालामनो फैदोंमोन आंखौ नों मिथिमारबायसो आरो नोंनि बार्थडे होननानै आं नोंखौ सारप्राइज होनो नागिरदोंमोन
जेबो नङा दे हेपि बार्थडे नाजिबदां थेंक इउ ओमफ्राय बिदि बार्थडे बुरडेफोरखौ बालायलांग्रा जाबायलै बैसो बारा जाबा बार्थडेनिबो जेबो इन्टारेस्ट मोना ना बैसो जाबाथाय बार्थडे खुंनोबो लाजिग्रासो जायो ओरैनोथ' जों उन्दै समाव बार्थडेखौनो खुंफेरबोआखैना ओमफ्राय दा गेजेर ससेयाव बार्थडे खुंबाय ओमफ्राय दा बैसो जानानै बार्थडेखौनो खुंनोनो बारा जाबाय दाथ' गथ' गथायफोरनि खोथाखौल' सानफ्लाङो बेनोथ' ओमफ्राय मोनसे खोथा मिन्थिबायना एमाव राजा आरो फावगालिमोन नाम बारा जाथारबाय जि गोसोथोलायग्रा जाथारबाय बिसोर एमाव राजाखौ थिग मोनाहाय मानसिखौ उनफोराव भबिष्यतफोराव बियो बिफा बायदि जागोन ओमफ्राय फावगालिखौ थगायगोन आरो फावगालिया जेब्ला गाबगोन आं दुखु मोनबाय थागोन नों बेफोरखौ बांद्राय साननाङा मोजाङै बुजाय दे मोजाङै बुजायनो ना बुजायबाबो लाया दानि गथ'फोरा बिमा बिफाया जेसेबां बोसोन होयोना एसेबां बांसिनसो गाज्रि जायो कारा सासन खालामबाबो बेनो एसे हेगारनाय होबाबो बा भाइरेल जानायफोरखौ मा नायनो दानि जुगावथ' जि फिसा फिसाफोरानो भाइरेल जालागासिनो भाइरेल जाग्रायाबो बेनो खालामग्राफ्राबो बेनो भिडिअ खेबनानै हगारग्राफ्राबो बेनो मानसिनि जिउनि जेबो मुल्यआनो गैला जेबो मान सन्मानानो गैला ससियेल मिडियाआवथ' खालि भाइरेलल' बेनिखायनो आं फावगालिखौ गिनाय मोनोहाय भाइरेल जाजानो बेनोथ' समाजानो गुबुंले जाबाय माथो खालामबावनो बेफोरखौ साननानैनोथ' आङो एमाव राजाजों गोसो थोलाय जानो बायो नाथाय खोथाखौनो मानिया दे आंबो मोजाङै बुजायगोन खेबसे मोजाङै बुजायलाय नोंबो नाथाय खोथाया गाज्रि जायैनि सिगांनो जागोन दे ओमफ्राय बे अमा राजाजों फैफानाय हिनजावा सोरमोनहाय आं मिन्थियालै नों रायलायदोंना रायलायाखै ओहो आं माथो होआखै मानोबा मानो जाखोब्रा बे असिनाखि हिनजावजों आंलाय मानो रायलायनांगौ जाखो जाबाय दे नों थांथ'दो दे आं खामानिखौ दिनै थाब फोजोबनानै न'आव थांगोन थाबैनो फै जोंहा नोंखौ रेस्टुरेन्टाव लांनांगौ दिनै न'आव ओंखाम जाया बाहेरावनो ओंखाम जागोन आच्छा दे आच्छा बार' थाइबानि लारु नों आंखौ फ्रियावनो इन्टारभिउ लाबाय थायोलै दिनै बावलाय फैसा नांगोनलै नों खालि इन्टारभिउ साला फैसा होआलासिनो नोंनि दुखु सुखुखौसो फोरमायनानै लाब्रा नों इलेक्सनाव जेनबायना आच्छा मोनसे खोथा खोन्थालाय आंनो इलेक्सनाव नोंनो भट होआखैमोन नामाब्रा जायनि जाहोनाव साबा मानसिनि थाखाय आं जेननांदों होनबा भटनि थाखाय आं दिनै जेननांबाय नोंबो दंमोन नामाब्रा दैट आं नङालै आं नोंनो भट होखादोंब्रा जियानो जादोला साबाल'सो आंनि दुश्मना लासै लासैनो मिन्थिगोन दे आं बे साबा मानसिया सोर आंथ' फार्स्ट लिस्टाव नोंखौनो दोनोलै बिदि नङाब्रा अमा राजा आं नोंनोनो भट होखादों मिन्थिबाय थांनाय खेबावबो नोंनो भट होदों आरो दाबो नोंनोनो भट होदों जाबाय दे नों बुंबाय जेब्ला मानिनो गोसो गैयाबाबो मानिथ'बाय आं मा थनायलै आं नोंनो भट होखाथारदोंब्रा मानिथ'नाङा ना दानसोरां केमेराया रेडि जाबायना जाबायबा बुंहरबानो जाबाय आच्छा बार' थाइबानि लारु मानसिखौ दिनै एसे बोरैबा नुदोंलै न'फोराव माबा मोनसेसो जाना फैदों नामाब्रा ओइ न'नि काहानिफोरखौलाय माथो बुंबावनोब्रा न'आव थांबानो टेनसनलै आं नुबाय न'खर संसार खुंनायाबो गोरलै नङाब्रा बेखौनो मानसिफोरा बिराद इजि सानो आच्छा दे इन्टारभिउखौ लानोसै आच्छा रायजो राजा लोगो नोंथांमोन बिनि धामाका एपिसडखौ इन्टारभिउनि एपिसडखौ नोंथांमोना गाबोननि एपिसडआव नुलायगोन दिनै बे एपिसडखौ होथ'नाय जानाय नंला अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायबाय दङब्ला लाइक होलांदो दानो लाइक होबाय थाबासो भिडिअखौ लाबोबाय थानो मोजां मोनो गोलाव लाबोनो मोजां मोनो लाइकआनो गैयाब्रा नोंथांमोननि थाखायनो भिडिअ बानायो नोंथांमोनालाय मानो अनाब्रा लाइक मोनसे होलांबा मा जायो नोंसोरनि लाइकजोंसो जोंबो थाइसे थाइनै खामायनो हागोन ना नोंसोरनि नायनायजों साबस्क्राइब खालामनायजों गासैजोंबो आरो दे अननानै लोगोफोर थालिरानो गोथांसो बे गोथांखौ जागोन आरो गुमैया गोथां मा गोमोन मा गासिखौबो जाजोबो थालिरल' नांगौ बेनो मोखा बिखा सोनायनिफ्रायनो मानसियानो थालिर रायख'सो जाबाय मा बुंबावनो आं बे हौवा सासेखौ र' जावैसोनि थाखाय थालिर गोमोन नागिरहैनो आं गामियाव हाथायावबो दहाय सोंहैदोंमोन आं गैया होमबालाय आं बे गोथांखौनो हाननोसै दे हानदो गोसोफोरा एसे गोजोन मोनबाय बायथारगोन बियो बोरैबा मोनथारबाय आं बिनि थालिर जाबाय थानायखौ नुनानै थालिर गैयाबाबो दानो दावराव जागोन दे होमबालाय आं थालिरखौ हाननोसै